दा आं चेन्नाइआव दं नोंथांमोना आंनि उनखि नायनो हागोन भिउफोरखौ होबाय बेयाव थानानै गार्लफ्रेन्डजों बेरायनो हामदो आरो ना ओमफ्राय दा आं फैदो दिनै सानडेखाय बेरायनो एसे सिख्लाफोर नायथिंनो माथो सासेबो नुवालै बिसिना मालाय ओंखाराना मालाय न' सिङावनो हाबसो हाबसो थाबाय थायो नोंथांमोना नायनो हागोन आंजों लोगोसे बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै थ' वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय आरो मोनसे खोथा दै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामा प्लिज साबसक्राइब खालामना ला आरो भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय दा आं दा चेन्नाइनि लामायाव दङ आरो नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन उनखि फुरा बरिया भिउ बरिया नोंथांमोना नुगासिनो गारिफोर खारनाय आरो न'फोरा एसे साफा साफायानो नायनो हागोन दैमा आं ब्रिजानिफ्राय देखायदो बेक केमेरा देखायबाय नोंसोरनो एसे नायनानै लादो बे बिल्डिंफोरा बै बिल्डिंनि गेजेराव आंना रुम दङ आरो ना एसे गोजान थांनांगोन नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन बे जाबाय चेन्नाइनि लामा दा रुमखि थांगासिनो आं नोंथांमोना नायबाय थाबानो जागोन हारसिंनो सिख्लाफोरबो गैया नुवा सिख्लाफोरखौ नुवाखै नोंथांमोना सिख्लाफोर नुदों नामा नुवाखैना आंनि चेनेलाव सिख्लाफोर नुवालै ओमफ्राय आरो बे चेन्नाइनि लामाखौ नायना लादो बेयाव एसे शपिं खालामनो गोसोबा खालामनाय फिसा एसे एनै मोनो आरो ना गिदिर शपिंबो नङा फिसासो बे हटेल दङ कफि शप दङ बास नोंथांमोना लोंनो गोसोबा लोंनो हागोन आरो बेफोरावनो आरो आरामसे पान दखानबो दं दै दा आं सफैबाय आं थानाय जायगासिम नोंथांमोना नायदो आं देखायलांसै आं थानाया माबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय फारि देखायलांसै नै आंनि मोनखि नुगासिनो नोंथांमोना मोजां बुस्थु माने बिल्डिं मोजां आरो गारिफोर लाइन नुनो मोनगासिनो नोंथांमोना नुदोंना नुवाखैलै लोगोफोर आं देखायलांगासिनो दे नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गारिफोर दङ आरामसे सिख्ला सासेबो ओंखारा दै खिन्थु नोंथांमोना सिख्ला नुनाय नङा आंनि भिडिअआव ओमफ्राय नायनो हागोन एखि आरो फिसासा आंनि उनाव पार्क दङ आरो क्लाब दङ क्लाब माने नोंथांमोना मिन्थिखाबानो जाबाय क्लाबबो दङ दै आंनि खाथियाव बे जाबाय बिल्डिं मासि गोजौलै वाल बिल्डिंफोरालाय बापारे बाप फुलाबारि साप एफा गोजौ ओमफ्राय नै फिसा पार्क दङ बिबार दङ नोंथांमोननो उननि केमेराजों देखायनि नोंथांमोना नायबानो जाबाय नै पार्कआ गथ'फोरा केकर होनलायनाय गेलेनो हागोन आरो गथ'फोरनि थाखायल' बे गारिफोरखौ नायनो हागोन साफानो मा गारि फसायोलै नोंसोरो मोजां मा गारिखौ मोजां नुदों कमेन्टआव हरबानो जाबाय आंनिफ्राय हरगोन ओरैनो फ्रियाव ओरैनोसो मजाक क्या है भाई मजाक क्या माने बिबार दङ बिबारफोरा नै किउटि बिबार साफा बिबारखौ खानानै प्रप'ज खालामनो हागोन प्रप'ज खालामनो गोसो गैयाबा एक्स गार्लफ्रेन्डनो होनो हागोन एक्स गार्लफ्रेन्डनो नोंथांमोना नायबानो जाबाय एसे देखाबाय जि हायो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो बिदिनो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन मोजां लाबोनो नाजाबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना प्लिज साबस्क्राइब खालामना लादो बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव एसे एनै लाबोनो नाजाबाय थानोसै नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर।